समबार बाराय माघ दाननि 8 तारिख जानुवारि 23 तारिख दिनै मख'नागुरियाव देरहासार गयारिनि न'खराव हितेश नार्जारि आरो देरहासार गयारिजों बिथांमोना गोदोनिफ्रायनो बिसिगि खानो होननानै हाजार बार बुंबोबाय थानाय हिसाबै दिनै बिथांमोना बिसिगि खानो आवगायबाय आरो खानोबो हान्थु खरायबाय। बेखायनो दिनै मख'नागुरिनिनो जोंब्लाव नार्जारिनि फिसाला हितेश नार्जारिजों आरो बे मख'नागुरिनिनो मरेन्द्र गयारिनि फिसाला देरहासार गयारिजों सानैजों जे गोसो गोथारै बिसिगि बिसुगे लोगो खालामनायनि थाखाय खानो थाखाय बे मख'नागुरिनि रायजो राजा आरो बिथांमोननि बिसि फिसा बयखौबो ज' साखि लानानै बे रायजो राजाजों लोगोसे आलारि बाथि लानानै गाम्बारि खामफ्लायाव थोरसियाव सनानि थोरसियाव सनानि फाथारि लानानै गय जरा फाथै जरा रां जरा गानग्रा जोमग्रा लानानै बे सानैजों दिनैनिफ्राय जुगे जुगे जे बे संसाराव थांनानै थाजासिम बिथांमोना लोगो हिसाबै बिसिगि हिसाबै खानो नागिरबाय। दा बेयाव बिसिगि खानायाव दिनैनिफ्राय बिसिगि खाखांनानै दा बिथांमोना ओरैबायदि अनलायनांगोन जे हितेश नार्जारिया गावनि बिसि फिसाखौ अननाय बायदि देरहासार गयारिया गावनि बिसि फिसाखौ अननाय बायदि दा सानैजों मोजां गाज्रि दुखु सुखु सान हर खैफोद आफोद जेब्लायबो समाव हेफाजाब होलायनांगोन निदान होलायनांगोन। जे हितेश नार्जारिया दुखु जायोब्ला खबर लानांगन समाव मदद होनांगोन समाव हेफाजाब होनांगोन थांलायनांगोन फैलायनांगोन जाहोनांगोन लोंहोनांगोन दुखु सुखु मोजां गाज्रि खबर लालायनांगोन। जे बे थांलाय फैलाय आलासि जानायावबो माब्लाबा समाव देरहासार गयारिया नोंनि बिसिगि आरो नोंनि बिसिगिनि फिसा मालाबाफोर आलासि जाफैनायाव मोजाङै मोजां जाहोहरफ्लांनो रोङाब्ला जोंहा हितेश नार्जारिया दुखु मोननो नाङा जे आंनि बिसिगिया मोजाङै फुजियाखै मोजाङै जाहोआखै होननानै दायदोखौ हमनो मोननाय नङा। बे एखे गावजों गाव गोबाग्रोलायदो होननानै गोबानांगौ Akbar, terus kayaknya, akanya lagi
सोलायलायदोंना सोलायाखै? सोलायलायनाय जादोंना जायाखै? मा जाबायबा दोनदो दोनदो जाबायबा नोंसोर दोनदो नारसोमदो एसे दे हान्थु फरायफिनदो खुलुमलायदो बारा गोबाव रायनाङालै जोब्बायब्रा जोब्बाय दे ओमफ्राय दै सानसे सारनांगौ बिसि खानायनि बिसि खानायनि बिसि खानायनि दिनै समबार बारायाव इसेसिल' हो गिलासजों गिलासजों इसेसिल' हो बेनाव नांहोनाङा बेनाव नांहोनाङा मबाइल लादो बियो खानाय जाबाय दायो जाथों दे जोब्बाय सारग्रायाव ओंखारलांदों जे खोथा फोरोंदो जोंहा नैयानै माखासे जानाय लोंनाय खाजिफोर रानदों बेवहाय दङ बाब गोजानि गोजा गोथांनि गोथां गुफुरनि गुफुर गोसोमनि गोसोम गासिबो दंजोबथारो माथो बिदै गुफुर माइब्रा दंजोबथारो दा नै बे जाहैबाय अमा बेदर आरो ओरैहाय जाहैबाय लाब्रा कफि लाब्रा आलु मा होनो बेबायदिनो मटर दङ दाबि दङ लगाय लथाय आरो जौफ्राबो नुबायना मा दङ जौ गोरान एबा आबगारि होनना बुङो आरो बेयावनो बियारबो दङ बेयावनो गोजाबो दङ आरो बेयावनो जौ बिदैबो दङ गोबां रोखोमनि जौ दङ बिसि खानायाथ' जोबोद मोजाङैनो जानानै थांबाय मानोना दा जोंहा बिथां हितेश नार्जारि आरो अबि गयारिजों दिनै मागोनि 8 तारिखआव जोबोद मोजाङै मोजां बिसि खानानै थांबाय दा बिसि खानायखौ आमायसिया माबायदि मोनदों गोसोआव गोजोननाय दंना गैया मोजां गोजोनदों धन्यबाद गोजोननाय थाबाय आमायसिनिसिमबो आनै सानै दं आनैनाव सोंग्रोनाय जाबाय आं जोङो दिनैनि बे बिसि खानाय फोरबो बे फोरबोआ जोबना थांबाय दा बिसि खानायखौ माबायदि गोजोननाय मोनदों अननानै एसे फोरमायबा मोजां जागोन आरो आनैया गोजोननाय मोनदों दे गोजोननाय थाबाय फोरमायनायनि थाखाय थांनानै थालायलायथों जाहाथे जै जाथों फिसाफोर दे थेंक इउ हेलो गाइस नै दिनै जोंहा मख'न गामियाव अबि गयारि होननाय बिथांजों आं दिनै बिस्कि खाफैनाय जाहैबाय दा दिनैनिफ्राय जोङो गोथार बिस्कि खानाय हाबाफारिखौ जों एसेयावनो बे फोरबोखौ खालामखांबाय नोंथांमोना मोजाङै मोजां नायनानै नुनो मोनबाय बिस्किखौ माबायदि खायो जोंनि बर' समाजाव माबायदि बिस्कि खायो नोंथांमोना नुलांबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक आरो कमेन्ट होयो